हयथ' नोंथांमोनहाबो बुदां बुलक होननानै खोनाबाय थादोंमोन। दा नुबाय बुदां बुलकखौ सानथिं बाथिं नुबाय, सान्दुंबो दुंना होजाबाय मिथिबाय। दा हयथ' गावनो सानदों बे बुदां बुलकआलाय माबोरै जाम्बा मिथिनानै बे माबा डिस्ट्रिक्ट मिथिंफ्राव माबोरै फैलाबायखौ हयथ' सानदों दां आरोखि। दा उनाव मिथिगोन मानो फैनांगौ माबोरै फैदों। आरो बुदां बुलकल' नङा भाई, जोंहा फैला जे बरगयारी नोंथांमोनहा जायखौ सिनेमायाव नायबाय थायो सावथुनाव, आरो जोंहा माबा मस्क' ब्रह्म दङ, दा नुबाय थासिगोन। दा बुदां बुलकआ गाखोग्रोदों मिथिबाय, माबानो नागिरदां। दा लासैनो आं आरिलांसिगोन आरो। दा जोंना आं गोलाव बुंला मिथिबाय। बावनो जोंहा जोंनि सागानगिरि, बे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोनाय सासे सागानगिरि सहि होग्रा जोंनि मानाव गेदेर जोंजोंनो दाव खालामजाथाव लरेन्स इस्लारि। दा बिथांमोनहा मालाय बिराद मोजां बिबुंथि होगोन। बेखायनो आङो समाय लालिया, खारन बिथांमोननि बिबुंथिया जाहैबाय मै गोरान एवनाय, अमा गोरान एवनाय, सबायजों दाउजों बायदि जायो मिथिबाय बिसोरनि बिबुंथिया। आंनाथ' मा जानो दिंखिया एवब्लानोसो जाहैबाय आरोखि। दा ओंखायनो आङो रायजोफोर गोलाव खालामला, जायगायावनो नों बै मै गोरान एवनाय, अमा गोरान एवनाय, सबायजों दाउजों दङ, बे खाथिनि दिंखिया मैगंखौ सोरबा हानहरग्रोगोन नामा? हानहरगोन? जाखानाया नङा मिथिबाय। दा गथिखे आं डिस्टार्ब होला मिथिबाय। दिंखिया मैगंखौ आं बोखारग्रोनोसै मिथिबाय। दा रायजोफोर आरो दिनै बेहाय बेबायदि मिथिं जाबाय। ओमफ्राय गाबोनफोर बबेबा हानजाया मिथिं खालामफैगोन, फैसा जासिफैगोन। नंगौना नङा? जासिफैगोन दा 500, 1000, 2000, सोरबा एसे देवानि लिडारफोरनो 5000, 10000 होलांगोन। ओमफ्राय बिदिनो नों आंनो 500 गाहाम होलांगोन, बेबायदि आरोखि। बिपिएफआ बिदि होफैनो हागौ आरो होफैखागोन नैबे बिसायख'थिनि सिगां। दा नाजावदो, होनायखौलाय आरो मा होबाव। नोंथ' बिनानै लायाखै, खावनायबो नङा, नाजावनांगौ। नाजावनानै नोङो भटखौ बिसोरनो होआबालानो थाबानो जाबाय मिथिबाय। सोर मिथिनो। आरो साननो नाङा फैसाखौ लाखाथारबाय आङो बोरै थगायनो होनबा आङो बिदि नंनो नाङा मिथिबाय। थारमाने बे फैसाया जोंनि खासो रायजोफोर, जोंनिफ्रायनो थगायनानै सोबख'नानै लानाय फैसासो बियो। ओंखायनो बेबायदि साननो नाङा, बाव फाबबो जाया, फैसाया लादो, भटआ ट्रेक्टराव होदो, बे आरोखि। दा नंगौना नङा रायजो राजाफोर? नंगौ। दा बे फैसाया जोंनिफ्राय बिसोरनि बिमा बिफानि मावख्रुबनानै मोननाय सम्पति, मावख्रुबनानै मोननाय रां नङा बे, फैसा नङा बे। बेनिखायनो फैसाखौ ला आरोखि। नङाबा बे 500 थाखा, 2000, 3000, 5000 जों बेखौ लानानै जुदि जोङो भटखौ नांगालाव होबाय बायोब्ला जोङो गाव गावनि भबिष्यतखौ जानानै लानाय जागोन। गाव गावनि गथ' गथायफोरनि भबिष्यतखौ माने नस्थ' खालामनानै लानाय जागोन आरोखि। बेनिखायनो रायजोफोर जाबाय दा रायजोफोर? सोरनिलाय आं बुजियाखिसै। माने आसरित मोनबाय आं मिथिबाय। बे न'खरफ्राव सोरबा बिफाफ्रा हाथायाव थांदों, हाथायनिफ्राय फैब्ला गथ'फ्रा रंजासावलाबाया होमबा, मेथाइ लाबोदों होननानै बिदिबायदि नुबाय आङो। दा रायजोफोर
थारैनो मेथाइ लाबोदों बियो फैला जे बरगयारिया दा बे मेथाइफोरखौ नोंथांमोनहा मोनजासिगोन अननानै धैर्य हमदो ओमफ्राय अननानै नैबे आं बुंनायखौ एसे खोनासंदो आं ससेल' बुंखासिगोन दा जोंहा बिथाङाबो आद्रि खालामथावै खौरांफोरखौ आद्रि खालामथावै बाथ्राफोरखौ बोसोनफोरखौ जोंहा फैला बरगयारिनिफ्रायबो जों मिथिनो मोनगोन दा आं गोलाव खालामला रायजो राजाफोर बिदिनो बोसोरबा जों खेबसे इलेक्सन बा खेबसे जोङो लिडारफोरनाव ना बिनानै जाबाय थानो नाङा मिथिबाय ना बिनानै जाबाय थानो नाङा जोङो नाखौ बिनानै जाबाय थास्लायस्लाय बोरसिखौनो बिनानै लानांगौ रायजोफोर मिथिबाय थारमाने जोंनो खामानि नांगौ खामानि मावनो मोननाय थांनानै थानायनि राहा लामा जोंनो नांगौ बेखौनो आङो बुंनाय जादों रायजोफोर सोमावसारनायाव बयबो दावहायाव बयबो खस्थ' मोनबाय नोंथांमोनहाबोथ' माबा हाइवे जथेहैनांगौनो रेलवे होबथाहैनांगौनो सुबुं जमा खालामहैनांगौ बुंब्लाथाय रायजो राजाया बे आन्दलनाव बारसोमहैखादोंमोन दाउ फाननानै माइरं फाननानै मटर भारा दिहुननानै लोब आन्दलनाव थांदों आरो आन्दलनखौ समायना गेरेमसा महर मोनहोदोंमोन आरो बेजोंनो जोङो बर'फ्रा थांनाय 27 जानुवारि खालि 27 जानुवारि खालि जोंहा बिटिआर सुक्ति जानानै थांबाय गोजोन सुक्ति जानानै थांबाय रायजोफोर धैर्य जानो नाङा दा लासै लासै जालांगोन जोंनि प्रग्रामा मोजांनिफ्राय मोजां जालांगोन माने बाङालिफोरनि ओंखाम जानाय बायदि जागोन जोंना मिथिबाय बाङालिफोरनि ओंखाम जानाया ओरैहाय प्रथमाव माबा दालि लाब्रा सोलिबाय थायो उनावहाय दाउ बेदर बोरमा बेदर गाइखेर दाखा रसगल्ला होद्लानानै मिथिबाय माने गोथावनिफ्राय गोथाव जानानै बिसिना ओंखाम जानाया आं माने बाङालिफोरनाव आलासि जानानै एसे मिथिगौ आरोखि दा जोंनाबो मिथिङा बेबायदि साबसिननिफ्राय साबसिन जानांगोन आरोखि ओंखायनो अननानै धैर्य हमदो आरोखि दा रायजोफोर सोमावसारनायाव बयबो मेंबाय आरो बेजोंनो नोंथांमोननि नाजानायजोंनो थांनाय 27 जानुवारियाव जोंहा बिटिआर सुक्तिया जानांबाय आरो बे बिटिआर सुक्तिनि फिथाइखौनो जोङो बयबो एफा मोनजालायनांगोन मानोना आन्दलनाव जों बयबो मेंबाय गासिबो मेंनायखाय जोङो बयबो एफा उखैबाय गांबाय उखैनायखाय जोङो एफा मोनजालायनांगोन गांनायखाय जोङो एफा मोनलोंलायनांगोन आरो बेखौनो जोङो खालामगोन आरो जोंनि इउपिपिएल हान्जाया बेखौनो खालामनो नागिरदों जोंनि दानि गोदान जे नैबे मास मोनसेसोनि उनाव जे माबा जासिगोन गोदान गभर्नमेन्ट जासिगोन मा होनो इउपिपिएल गभर्नमेन्ट दागोन बिथांमोनहा जों बयखौबो नायगोन एफा जों मोनजालायगोन मोनलोंलायगोन बेखौनो बयबो जोङो आसा खालामलायदिनि आरो जों आसा खालामनांगौ आरो जोंनि आसा खालामनाया अरायबो जाफुंखागोन आरोखि दा रायजोफोर जोङो सैथोआवसो बोलो थायो रायजोफोर मिथिबाय सैथोजों जेब्लाबो थांनांगौ दिनै असैथोजों थांनानै बिफेबा धंस जानो थांगासिनो दं मिथिबाय बिफेबा गैला रायजोफोर बाव भट होनाय माने नोंनि बे दाम गोसा भटखौ माने डास्टबिनाव गारनाय बायदिसो जागोन रायजोफोर मिथिबाय ओंखायनो होनो नांला मिथिबाय दा जोङो ओंखायनो गेबें लामाजों सैथो लामाजों थांनांगौ दिनै इउपिपिएलआ सैथो लामाजों दैदेननो नागिरदों जोंखौ सैथो लामाजोंनो दैदेनगोन आरो गोजोन जागोन जों बेनिखायनो सैथोआवसो बोलो थायो रायजोफोर आरो बेजोंसो जोङो देरहायोबो जोंनि गाज्रि साननाय हनाय ओमफ्राय जोंनि इनाय आखल आखुफ्रानो जोंखौ साबजालायाव खोख्लैयो रायजोफोर बेनिखायनो जोङो अरायबो सैथोआव थांनांगौ अरायबो गेबें लामायाव थाबायनो जोङो सोलोंनांगौ दिनै मा होनो इउपिपिएलआ दिनै गेबें लामाजोंनो दैदेनगासिनो दङ आं बेखौ दा बुंलिया जों ओंखायनो इउपिपिएलआवल' फैदो रायजोफोर बे जाम्बा मानसिफोरजों जों दैदेनजाबाय थानो नांला मिथिबाय बिदिनो सासे लोगो दंमोन आंहा इएम लाइफआव मिथिबाय मानसिया आगोलाव इएम नङामोन जोंहा बे बिनानाव माबा गसंबाय थाबाय एसे हांखुर लुबैया होनबा बियो एसे माबादो जिरायदो बे खोनायाखिसै ओंखायसो
माबानानै माबादों ओंखायनोसो मालाय माबाथोंसै दा रायजोफोर दा आंनि बेबायदि दंमोन इएम गोदो इएम नङै समाव एसे आगोलाव आंजों लोगोमोन नालाय दाथ' फैसा थाखा जाबाय सिनायला मानसिया दा बै समावबा माबा मोनसे जाबाथाय आंखौ नांगौ जायोमोन बेनो सानसेखालि बिदिनो उदै गाज्रि जादों मानसिया मिथिबाय खिनाय जादोंमोन दाना डाक्टारनाव थांबाय डाक्टारा सोंदोंमोन रायजोफोरनाव आपनार फायखाना खेनिखौ आसि होननानै बुंदोंमोन दा फायखाना खेनिखौ आसि होनबाय नालाय साथाय बेरा सार साथाय बेरा होनदों आरो मिथिबाय दा बोरै जानो बिदिब्लालाय खिखौसो लाव लाव खिदोंना गोरा खिदों सोंदोंमोन मानसिया माबा साथाय बेरा होनलाबायबाय मिथिबाय दा बेबायदि मानसिफोरजों जोङो बोरै दैदेन जानो ओंखायनो गोरों आरो मोजां मानसिफोरजों जोङो दैदेन जानांगौ आरो बे सानसेखालि बे मानसियानो मा जादों मिथिबाय मोनसे गाव एसे बावाखै बिदि पसिसनसो जालांबाय मिटिं खालामनो थांदोंमोन मिटिं खालामनो थांनानै दानिया बोरैबा पुलिसफोरा मिथिनानै मिटिंखौ खालामहोआसै दाना हारसा लोगोफ्रा बुंबाय मिटिंखौथ' खालामथारनांगौमोन मानो खालामजाया माबाजाया होनदों आरोखि दा गावहा बुंबाय এইরকম যেছে এরকম করিয়া দিছে এরকম করিয়া দিছেন বেড়াতে মিथिबाय थारमाने एरनानै होदों जाहैदों गावखौ मिथिबाय माने पुलिसाव लगाय दिसे आरोखि दा बेखौ मा होनो बे आसिजों ओरैहाय आरोखि এইরকম करिया दिसे एनिखौ करि दिसे होनबाय थादों मिथिबाय मानसिया दा बेबायदिबा बोरै जायो थाब थाबै मोजाङै रोंजोबा आरोखि दा रायजोफोर जों बेफोरबायदि जोङो खुंजानो थाखाय माबा नङा प्रस्তুत नंलिया आजिखालि दा बिसोरबायदि मानसियानो गिलु बालु लुग्लुंबाय आयौ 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 गिलु बालु मटर गारि गोदान गोदान बायो गोदान फानो बिल्डिंजों हायाबो बिनिजों टाउनफ्राव हाबाब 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 खालि सम्पति रायजो राजाया बाहा मोनजाफाखो बाहा मोनलोंफाखो इसिबां दुखु दाहा सैसोनाङो रायजो राजाफ्रा आन्दलन समाव पुलिस मिलिटारि आरो गावजों गावबो बाहा मोनजाफाखोबो दिनै गावसिना आयौ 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 माने गिलु बालु गिदिर गिदिर बिल्डिं आं मालाबा जों ना मावबायनो थांबाय बायो मैथाफ्राव होसननानै लाफाफ्राव होसननानै जानो होननानै जेब्ला आं बिदि ना गुन्द्रा गुन्द्रि बायनो थाङो अब्ला बिसोरो बिराद गिदिर गिदिर लकेल दाउ बोरमा खासि मागुर गिदिर गिदिर खुसिया जाय खुसियाफ्रा माने ओरैबायदि माने रिक्सा टायारजों समान समान रायजो मिथिबाय बेबादि बायो नायख्ल' नायख्ल' मिथिबाय आं आरो हनै बायनोसै न'सिम सफैगौमानि नायानो सेवजोबबावो मिथिबाय खियानो गारजाला आरोखि मालाय बिसोरना बिराद गिदिर गिदिर नायख्ल' नायख्ल' खुसिया लानानै थांसै गोसो सिङाव सानबाय थायो आङो मालाय अन्थाइ बाजाबजों माबानानै आरिहैबाय दा नुबाय मा खालामनो लुबैनानै थाबाय थानाङो दा रायजोफोर जोङो दिनै बे सान्थि सुक्ति एबाराव बिदि जालिया गावजों गाव बिग्लुंलायनाय थैग्लुंलायनाय खम जाबाय दिनै बिटिआर सुक्तिया थारैनो गोजोननि सुक्ति गोजोन गोरोबथा बै 27 जानुवारि खालि सुक्ति जानायनिफ्रायनो जोंनाव गावजों गाव गिलायनाय बुथारलायनाय बे क'क्राझाराव थांनो गिनाय बे बै गामियाव थांनो गिलायनाय बियो गैला बुथारलायनायबो गैला जोबदोंना जोबाखै रायजो राजाफोर जोब्बायना एसे जोब्बाय ओंखायनो सान्थि सुक्ति होननानै बुंदों आगोलावबा आयु ओरैनो थास्लायस्लाय माने बुथारलायबाय थायो मिथिबाय गोगोमथार ओरैबायदि सिबुफोरजों होलायबाय थानाय बुथारलायबाय थानाय खम गाज्रि गिथाव बाथाव जाबायमोन आंथ' दुखुजोंनो बे समाव सानबाय थायोमोन मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला नंबाय थायोमोन आं मिथिबाय जुदि मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला बर'फ्रा एकदम जोबलांजोबसिगौमोन मानोना बिदै गफुनाय मानि माखौबा गिनानै खारनांगौ जायो बिदै गफुनाय मानि गावजों गाव जोफ्रुलायनानै लायो बेबादिजोंनो जोंहा मानसिया एरनाय नङा मिथिबाय आं बिदिनो जाम्बा जाम्बा बिदिनो सानबाय थायोमोन मिथिबाय दा लाखिलि मानसिया मानब जाथिया बिदै दैग्रा नङा जों एसे दा बारग'बायाखै दा बारग'थायसिगोन दा रायजोफोर आङो गोलाव गैया
जोंहा फैला जे बरगयारि बेबो फैखाबाय आद्रि खालामथावै खौरांफोरखौ मोनखासिगोन आद्रि खालामथावै बोसोनफोरखौबो मोनखासिगोन आर्मिनिबो जोंहा मस्क'बो दङ जेरै रायजो राजा नोंथांमोन आं बेखौसो दिनै बे समाव गोसोखांदों आं दा नुगासिनो दं नोंथांमोनहाबो मिथिगासिनो दं ससियेल मिडियायावबो नुगासिनो दं जोंनि बिदा फंबाय जायफोर एनडिपिनि मानसिफोर रन्जन ग्रुपनि सावरायग्रा ग्रुपनि हिरेन ग्रुपनि गासैबो गबिन्द ग्रुपनि गासैबो लासै बुजिनो हानानै बिसोर मा खालामबाय इउपिपिएलआव जयेन लाफैजोब्बाय दा आद्रा दंबावो आं बिथांमोनखौ गोसोखाङो बिथांमोननोबो इसोरा गोसो सोलायनो हानाय गोहो हरथोंसै गोसो सोलायनानै नैबे गेरें लामायाव इउपिपिएलआव जगदान होफैनो हाथोंसै इसोरा बिथांमोननो गोहो हरथों बिथांमोनखौ बासायहरथों नंखाय थगायनाय लामाजों दैदेनजानायनिफ्राय बिसोर गोजानाव थानो हाथों बेखौनो आं इसोरनाव आरज गाबदों आरो जोंनि जाय बिदा फंबाय बिफोर दङ बेसेबांबा गोबावसै बिसोरथ' बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनावबो माने खुनु कर्म संस्थापन जेबो मोनाखिसै थांनानै थानायनि राहा लामाखौनो जेबो मोनाखिसै जोंना माबाया हाग्रामाया जेबोखौनो खालामनानै होआसै आरो बेलाय आरो मालायखौलाय मा खालामबावनो बेनिखायनो आं सानदों जाय बिल्सफोरा दिनैसिम आन्दायनानै दङ नंखाय लामाजों फोथाय खेबस' लामाजों दैदेनजानानै आन्दायनानै दङ बिथांमोनाबो जाहाथे जोंनि बे इउपिपिएलआव जयेन जाफैनो हायो इसोरनि अननाय मोनो इसोरनि अननायजों मोजां साननो हायो गोसो सोलायनो हायो बिनि थाखाय आङो इसोरनाव आरज गाबदों मानोना बिएलसिफ्राबो जोंनिनो बर' जोंनिनो बिदा फंबाय जों गासिबो एखे बिमा बिफानिनो साखाय आङो बिथांमोनखौबो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनहा थाबैनो सम थानायावनो जाहाथे इउपिपिएलआव जयेन लाफैयो आं बेखौनो दिनै बे मिटिंनि गेजेरजों खावलायहरदों दिनै नायदो खैफोद फैगौ माबायाव बिपिएफआव आरो बिपिएफआव खैफोद फैगौखायनो दिनै बे मोस्रोमफोर बादि बे मोस्रोमफ्रा बाना जानायसैला आन्दाज मोनग्रोयो मिथिबाय खुगाव बिदै लायै गोजौ जायगायाव थाङा थाङो मिथिबाय ओमफ्राय गावसोरनि बे निरापद जायगायाव थायो बे मोस्रोमफ्रा आरो दिनै थिग बेबादिनो फालो मानसिफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैदों जों बर'फ्राथ' बर'सै फैखाजोब्बाय आरो गुबुन बे मुस्लिमफोर सावथालफोर बागानियाफोर नेपालिफोर राजबंशिफोर मारवारि बाङालि गासिबो हारि माहारिफ्रा जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै फालो हानजा इउपिपिएलजों फैजोब्बाय जगदान जाफैबाय मानोना मिथिखाथारबाय बयबो मिथिबाय माबायाव बिपिएफआव बे नांगाल खाथियाव गिथाव बाथाव माबा मोनसे खैफोद फैगौ खैफोदनि बाना फैगौ बिपिएफनि रायजोआव आरो बे बानायावनो बे खैफोदनि बानायावनो माबाया बिपिएफआ गोदोसिगोन आरो जोबस्रांसिगोन बेनिखायनो सम थानायावनो बयबो रायजो राजाफ्रा फैदो आरो फैगासिनोबो दङ रायजो राजाफोर आङो गोलावै बुंलिया जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो नागिरबाय रायजोफोर लोगो जाबाय दा माबा ओरैनो सिबनायबो नुहरलायलांबाय माबानानै आरिलायलांबायसो नामा दा रायजोफोर आन्दलनाव थाफायै खबाय लाग्रा बादि थाफायै लिडारफोरजों आङो बैसोआ ओरैनो थांगारलांजोब्बाय हिनजावखौनो मोनला संना मिथिबाय खुनुरोखोमसो माबानानै आरिनानै माबानांबाय आरो मिथिबाय दा रायजोफोर बैसोआ थांगौबाय रावजोंबो गोसो जाला साख्रिबो गैया न' गैया बां गैया ओरैबायदि जारला जाबाय दाना हिनजावखौबो मोननो नागिरला मिथिबाय बेबायदि जादों उनावहाय बावाखै आं हिनजाव मोननाय मिथिबाय बे माखासे मानसिफोर रायज्लायनानै होदों बिदि दंलै नों बेखौ लादो माबादो बेनो आरि जागोन होनबाय नालाय माबानो नागिरबाय आंबो मिथिबाय उनावहाय सानसे नायबायबो नायनानै खोथा बाथ्रा जाबायबो दे होननानै बुंफ्लांबाय जाबाय लाखांनानै आरो गोसो गाज्रि जाबावबाय आं मिथिबाय माने महरखौनो गाज्रिसिन नुबावबाय आं मिथिबाय ओरैबायदि असायसा मिथिबाय दा उफाय गैया हिनजाव जाथोंसै नंलायलांबाय मिथिबाय हिनजाव जाथोंसै होननानै माबानानै बेखौनो आरिनानै माबानांबाय आं मिथिबाय
गथ'आबो दा माबा जेनबाय मोनजेनबाय गथ'बो आङो माने बरि जाजेनबाय मिथिबाय बुरजा माबानानै नागिरबाय दा हागोन ना हालाथाय बेखौ माबानानै माबाबावगोन आङो ओरै फारसेस्लाय रायजोफोर जोंहा गोबां बिबुंथि होगोन आंथ' दहायनो बुंना लादों बिबुंथि होग्राफ्रा मोजां बिथांमोनहा जाहैबाय अमा गोरान एवनाय मै गोरान एवनाय सबायजों दाउजों बेफोरबायदि बिसोरो मोजाङानो आरोखि बिसिनि बिबुंथिया आंथ' माने मा होनोमोनलाय दालिनो माबा दिंखिया एवलांनाय बादिसो गथिखे दिंखियाखौ बेसे जाबावनो आं दिंखियाखौ बोखारनोसै मिथिबाय दा जोबनायाव आं बेखौसो गोसोखांबाय जोंहा आन्दलनाव दावहायाव 5,000 जन जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदों बिथांमोननि जिउआ दा बबाव दं मा अबस्थायाव दं जों मिथिया इसोरनाव आं बेखौनो आरज गाबबाय जाहाथे बिथांमोननि जिउखौ इसोरा सोरगो रायजोआव जायगा होयो बिथांमोननो जाहाथे जोबनो गैयै जिरायनाय जोबनो गैयै रंजानायखौ होबाय थायो आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय आरो रायजो राजा नोंथांमोननि थाखायबो आं इसोरनाव आरज गाबदों जाहाथे नोंथांमोननि देहाफोरखौ मोजाङै लाखिबाय थायो नोंथांमोननि गोसोखौ मोजाङै लाखिबाय थायो आरो नोंथांमोननि बयनिबो जिउआव बयनिबो न'खराव इसोरनि बोरा बोहैबाय थायो बेखौनो आङो इसोरनाव खावलायनानै आरज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।